चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फोरोंगिरिफोरनि सायाव सावराय मेल जथुमा खुंफुंदों। गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लानानै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि सायाव सावरायनाय जथुम लादों। चिरां जिल्ला खासिकत्रा गोजौसिन गेजेर फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फोरोंगिरिफोरनि सावराय जथुम खुंफुंदों। बे हाबाफारिखौ मोनथाम दखरा सिडली, चिरां, काजलगाव दखरा आरो बासुगाव दखरानि सिङाव थानाय गासै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरजों लोगोसे लोगो फोरोंगिरिफोरखौ लानानै खुंनाय जायो। लोगोसे हाबाफारिनि गेजेरजों फोरोंथाय लानाय, फोरोंथाय होनाय, फोरोंथाय मोननायनि गेजेरजों उननि समाव फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ गुन गोनां गोग्गो सोलोंथाय होनो हागोनखौ नुहुरदों। हाबाफारियाव बाहागो लायो गाहाय आलासि महरै जनता फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो काजलगाव, सिडली, चिरां आरो बासुगाव ओनसोलनि फोरोंगिरिफोर बिथांमोनहा। जिल्ला एबसुआ फोरोंगिरिफोरनि मोनसे बेयाव मावबादा खुंदों। बेयाव सारा बाहागो लानानै मा बुंगोन? बेयाव जेरैबायदि मावबादा सोलिदों, गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लानानै सरजाबजोबनानै जा मावबादा, बेयो मोनसे मोजां हाबाफारि जादों। बेबादि मावबादाखौ सरकारनि फारसेनिफ्राय लाथों, किन्तु दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लाया बे हाबाफारिखौ लानाया बर' हारिनि फारसे, बर' समाजनि फारसे आरो बर' हारिनि इयुन जोलै बर' फरायसाफोरनि फारसे मोजां मोनसे हाबाफारि जादों होननानै आङो बुङो। फोरोंगिरिफ्रा जाबाय फरायसा दाग्रा मोनसे हान्जा। बिसोरनि फोरोंनाय, बिसोरनि गियान होनायजों फरायसाफ्रा लेखा रोंलाङो, गियान मोनलाङो। थाखोनिफ्राय थाखो बिसोरो थाखो बारग'लांनानै कलेज, इउनिभारसिटि, सोरबा डक्टर, इन्जिनियार बायदि बायदि डिग्री लानानै गावसोरनि थांना थानायनि लामाखौ बिसोरो दिहुननानै लानो हायो। आरो बे मोनसे गामि, मोनसे समाजनिफ्राय कलेज, इउनिभारसिटि फरायनाय फरायसाफोर ओंखारनायनि गेजेरजों गिदिर गिदिर साख्रि मावग्रा सुबुंनि ओंखारनायनि गेजेरजों डक्टर, इन्जिनियार फरायग्रा एबा बेबादि डक्टर, इन्जिनियार जानो हानाय सुबुं ओंखारनायनि गेजेरजों बे गामि आरो समाजा मोनसे जौगाखांनाय एबा डेभेलपमेन्ट बेबायदि सफैयो। बे जेराव बेबादि सुबुंनि बिबाङा बांगोन, बेबादि लेखा गोरोंनि बिबाङा बांगोन, अब्लानो बे हारिया जौगाखां हारि, डेभेलप हारि हिसाबै सिनायथि मोनगोन। बेनिखायनो हारि जौगानायनि हाबा मावनोब्ला गिबियै फरायसाफोरनि गियान लानाय, फरायसाफोरनि फरायनायनि सायावहाय गोबां गुरुत्त' होनानै खामानिखौ मावनांगौ। आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ लादों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां थांखिफोरनि गेजेराव मोनसे थांखिया जाबाय हारि दानाय। आरो बे हारि दानाया फरायनाय एबा गियाननि गेजेरजों, इडुकेसननि गेजेरजों हारि दानाय, बेखौ बिथांमोना जर होदों। बे हाबाफारिया बाख्नायजाथाव, आं बाख्नायदों। आरो बे हाबाफारियावहाय बे ओनसोलनि गुदि, गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गोबां फोरोंगिरिफोर फैदों, बिथांमोना बाहागो लादों। आं सानो दिनैनि बे मावबादायाव फैनायनि सिगांनो गोबां फोरोंगिरिफ्रा गावबा गावनि बेबादि रोंगौथि, एक्सपिरियेन्स बिथांमोना दंखायो। गोबां साफा सानैया गैया, अब्लाबो थाखाग्राफ्राबो दिनैनि मावबादानि गेजेरजों साबसिनै बुजिनो हानाय, बिबान रुजुनो हानाय बेबादि मोनसे अबस्था एबा हालोदखौ बिथांमोना मोनदों। आरो जायफ्रा गोनो गोथोआव दङ, जायफोर गोदान फोरोंगिरि, जायफ्रा लामा मोनथ'वाखै, बिथांमोनहाबो दिनैनि बे मावबादानि गेजेरजों फोरोंगिरि हिसाबै गावनि बिबानखौ बुजिनाय, गावनि बिबानखौ फोरोंगिरि हिसाबै बुजिनानै फरायसालियाव थांनानै फरायसाफोरखौ फोरोंनाय, बिथांनि फोरोंनायजों फरायसाफोरनि मोजां रिजाल्ट खालामनाय, समाजाव लेखा गोरोंनि बिबां बांनाय, हारियाव लेखा गोरोंनि बिबां बांनाय, बेयो गाहामैनो गोहोम खोख्लैलांगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। बेनिखायनो बे हाबाफारिनि फारसे आंनि साबायखर। सार, गोबां फोरोंगिरिफ्रानो एन्टि ससियेल एक्टिभिटिस आरो राजखान्थिजों गफबनानै थायो, बिथांमोनखौ मा खावलायनो साना? बेनि फारसे रोखा खोथा दङ।
फोरोंगिरिफोरनि गुबै बिबाना जाबाय फरायसा सोरजिनाय, समाज दानाय आरो हारि दानाय। राजखान्थिनि फोथाराव हाबनानै फरायसाबो सोरजिनो हाया, समाजबो दानो हाया। आरो गुबुन गुबुन खामानि सोरबाया बेबसायाव, सोरबाया खेथि बाथियाव लोहाबनानै गावनि फरायसालियाव फैनानै फरायसाफोरखौ फोरोंनाय बेफोर समायफोरखौ जुदि नस्थ' खालामदोंब्ला बेबो गनायथाव एबा गनायना लाजाथाव नङा। बिथांमोननि फारसे आंनि बेनो खावलायनाय जे सोरहाबा जुदि बिदि दङब्ला नोङो मोनायाव मा मावो माव, फुङाव मा मावो माव, खिन्थु फरायसालिनि जेनाखि समय आरो फरायसाफोरनि जानाखि मावनांगौ बिबान बे खामानिनिफ्राय 1 इन्सिबो दोरोदनानै थानो नाङा। जुदि नोंथांनि अबहेला खालामनायनि गेजेरजों मोनसे क्लासनि गथ'फ्रा नस्थ' जायोब्ला बे क्लासावहाय 10 जन थागोन, 10 जन गथ'आ नस्थ' जागोन। नों सासेहा उदै बुंगोन खिन्थु 10, 20 जन, 50 जन गथ'फ्रा गियाननिफ्राय गोमागोन, गियाननि आंखाल जागोन। आरो बे गियान गोमाजानाय गथ'फ्रानो उनावहाय समाजावहाय दावराव दावसि खालामगोन। होमब्ला बे समाजाव दावराव दावसि जानायनि गुबै दायनिगिरिया बै सासे फोरोंगिरि, बै सानै फोरोंगिरि जाय फोरोंगिरिफ्रा फोरोंनायनि बिबानखौ अबहेला खालामदों।